क'क्राझार रोगाथाइ बिफाननिफ्राय ट्राफिक रुलनि फारसे गोख्रों राहा लानाया सोलिगासिनो। ट्राफिक रुलखौ सिफायनाय गारि सालायग्राफोरनि फारसे गोख्रों नोजोर लाखिगासिनो क'क्राझार रोगाथाइ बिफाना। हेलमेट गानालासिनो गारि सालायनाय, हरनि समाव नाङा फाङा आफार लाइट होना सालायनाय आरो गुबुन गुबुन ट्राफिक नेमखौ सिफायनाय गारि सालायग्राफोरनि हेंथा दासान्दि गोख्रों राहा लागासिनो क'क्राझार रोगाथाइ बिफाना। गिख्रंथाव लामा जाब्रबथायनिफ्राय रैखाथि मोनहोनायनि थांखिजों क'क्राझार रोगाथाइ बिफाना क'क्राझार सहरजों लोगोसे क'क्राझारनि दाब दाब जायगायाव लामा ट्राफिक रुलनि फारसे लामा गोख्रोङै चेकिं खालामगासिनो। थांनाय सानखालि क'क्राझार सहरनि गोदान फ्लाइअभाराव हाबग्रा लामायाव क'क्राझार रोगाथाइ बिफानखौ ट्राफिक चेकिं खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बे ट्राफिक चेकिं खालामनायाव गोबां ट्राफिक रुलनि फारसे गोसो होयै गारि सालायग्राफोरखौ आयेन बायदियै जरिमाना फोनांनायखौबो नुनो मोन्दों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।